हेलौ लोगोफोर, दायो आं आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखायो जानांगौ बिथां अलंबार गयारीया सोर। बिथाङाबो सासे बर' सावथुन मुलुगनिनो जौगाफुनाय मुंदांखा फावखुंगुर। बिथांनि फाव खालामनाय गोबां सावथुनफोर दङ। लोगोफोर, दायो बिथाङा रियेलाव गार्लफ्रेन्ड दङना गैया आरो दङब्ला बिथांनि गार्लफ्रेन्डआ सोर, बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर, बिथाङाबो रियेलाव सासे गार्लफ्रेन्ड दङ। बिथांनि गार्लफ्रेन्डआनो जाहैबाय बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि मिस पुजा बर' बिथाङा। बिथांमोनखौ जों बे बोसोरनिनो फैनो गोनां थैस' थांस' रमान्टिक आबुं बर' सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। स' लोगोफोर, बिथांमोनखौ जोङो गोबां बर' मिउजिक भिडिअ आरो सानैजों जयै ब्लग भिडिअ बानायनायफोरावबो नुनो मोनो। बिथांमोनानो सानैजों रियेलाव मोजां मोनज्लायो। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना अलंबार गयारीनि जिएफखौ एबा गार्लफ्रेन्डखौ मोनथियाखैमोन, दायो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मोनथि मोनबाय। लोगोसे बिथांमोननि फैनो गोनां सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थाबाय आरो बे भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।